गोबां मानसिफोरानो सानो ब्रयलारनि बेदरा देहानि थाखाय गाज्रि आरो बेखौ फेदेरनो थाखाय पुरा फुल इन्जेक्सन आरो मेडिसिनफोर बाहायनाय जायो। नैबे बाथ्राया थारैनो सैथो ना मानसिफोरनि खुगाजों खुगा बिरनाय बाथ्रा? नाथाय थार बाथ्राया बेफोरबायदि नङा। ब्रयलार दाउआ थाब देरनायनि मेन रिजनानो जाहैबाय नैबे ब्रयलारनि जादानो बेफोरबायदिनोखा थाबनो देरखानाय आरो बेजों लोगोसेनो बेखौ बांसिन थाब फेदेरनो थाखाय बेसेबांबा गोबां प्रटिन गोनां फिड एबा आदारफोर होनाय जायो। नाथाय इन्जेक्सन एबा मेडिसिन होनानै फेदेरनाय बाथ्राया सैथो नङा आरो नैबे बाथ्रानि जेबो साइन्टिफिक प्रुफ एबा फोरमानबो गैया। नाथाय बिनि गेजेरावनो जुदि सोरबा बेफोरबायदि इन्जेक्सन एबा हरमन इन्जेक्सन होनानै जुदि फेदेरोब्ला बिनि बागै जेबो बुंला आरो बियो टटेलि इलिगेलखा। दानिया जाहैबाय फ्रि रेन्ज देसि चिकेन। मोननैबो बेदरा मोजां गाज्रिया नैबे बाथ्रानि सायावसो सोनारो जे बै फार्मखौ बेसेबां साखोन सिखोनै लाखिनाय जादों, माबायदि सामलायनाय जादों। फुवासे लकेल बेदरनिफ्राय नोंथाङा जेसेबां प्रटिन मोननो हागोन, ब्रयलार चिकेन एबा ब्रयलार बेदरनिफ्रायबो नोंथाङा बेखिनिखौनो प्रटिन मोननो हागोन। बे बाथ्रानि सायाव बिबुंथि लाखिनो लुगैदोंब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांजायो, माखासे जायगा दं बेयाव कमेन्ट होजायो।